हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आरो नोंथांमोननि गेजेराव बिथांमोननि भिडिअखौ स्क्रिनशटआव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आथिखालनि थासारि। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि भिडिअखौ स्क्रिनशटआव बुंनानै होगोन। लोगोफोर, बेवहाय गुबैयै फाव खालामनो उदांस्रि, बिलिफां, सोरांसार, लखन आरो अरबाज बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डायलगानो जादों सोरांसार ब्रह्म आरो दिहुनगिरिया जादों थाख्लाय फिल्म प्रडाक्सन। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना दासिमहालागै नायाखैब्ला बिथांमोननि थांखि फिल्म प्रडाक्सन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। लोगोफोर, आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। जेब्ला बिथांमोना गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि बिथांमोननि भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोनाबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला थाबैनो आंखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदो। नोंथांमोना बे वाट्सएप ग्रुपनि लिंकआव जइन जानो हागोन आरो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो।